हेलो फ्रेंड्स, आंनि रुपालि बसुमतारी यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। ओमफ्राय आङो दिनै शिबमन्दिराव थांनो नागिरदों आरो ना। आमाइमोनहा स्कुटि गोदान बायदों, बेखौनो फुजा खालामनो नागिरदों आरो ना। नै आब'जों आङो थांनो नागिरदों आरो ना। नै जों थांगासिनो दायो। नै मन्दिरनि गेट मोनफैबाय दायो जों। नै सफैबाय जों दा मन्दिर सिङाव। नायलांबाय थादो। साइडआव आरोबाव न' लुगासिनो ना। जोंहा लाफा खामानि मावनाया मेचिन नङामोन नालाय। नै जों दायो बेयावनो बाहेरावनो साखिखौ होगोन आरो ना। ओमफ्राय भितराव होनो होआ आरो ना, बाहेरावनो होजोबो गासैबो। नै होखांबाय जोङो साखिखौ बाहेराव, ओमफ्राय दायो भितराव। नै जों दा भितरनिफ्राय खुलुमखांनानै दा नै इथिंबो दं आरो ना खुलुमनाय मन्दिर दङ फिसा फिसा। बेयाव खुलुमनो नागिरदों आरो ना नै बेयाव।
नै फुजारि बाबाया दायो स्कुटिखौ एसे सेन्दुर लगायना होदों आरोना फुजा खालामदों स्कुटि गोदानखौ इयावबो फोनदों स्कुटि जि मोजां नुखादों आङो लोगोफ्रा मोजां नुदों नुवाखै स्कुटिखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आंखौ लोगोफोर सालायनो जि मोजांखा हेभि सालायनो स्कुटिया नै एबार आं आखायाव गनसा गानजा होबाय आरोना फुजारि बाबाजों लोगोफोर मन्दिरखौ एसे नायदो मन्दिरखौ दासो मोजां नुबोदों आरोना बारा गोबाव जायाखै मन्दिर माबानाया गोदान नुनाय आरोना एसे फिसा सिगाङाव दायो एसे गिदिर जाबाय आरोना एसे गिदिर जाबाय जों दा थांसै लोगोफोर थांनो सम जाबाय ओंखामबो उखैबाय नालाय फुंनिफ्राय जायाखै नै जों दायो थांनोसै लोगोफोर लोगोफोर जोंनि भिडिअखौ माबोरै नुखो कमेन्टआव खोन्थाहर लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम जायफोर खालामाखै बाय बाय लोगोफोर